Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो बयखौबो आंनि YouTube चेनेलाव खेबसेबाव बरायनायखौ बयनिसिमबो गोसो गोथारै जासिहरनाय थाबाय। नै लोगोफोर दिनैहाय जोंहा बिबनांनो ओंखाम जाहोनो थांनो नागिरदों मुकालमुवायाव। स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासे भिडिअखौ स्टार्ट खालामलांनोसै। थौबा थौ गाखोदो। थांगासिनो लोगोफोर। मा ये माबानिया गैया नैलायनियासो सलायगिरदों ना सानैनियाबो दाउ दुवेल आंनि रान न'खौ मोनबाय। ओंखाम संनाय जायगाखौ एसे दिन्थिनोसै। मा देदो बानलु माबा पिजा मैगं हादो। आगैनो जाहोनो थाखाय जगर लाहोलांबाय। जानांगौ bisa mau buat Thế mà đây này, lúc quá sao này? Cái thứ gì vậy? Không theo được. Nah, ini mana mana? Ibu pun aku bungkus itu mangga. Oh? Lay bayar. Ay, bapun sama tuh tak lay. Bे जाबाय आगैनि बिहाव बिखुनजो। दानिया आलासिफोरनोबो ओंखामखौ होहोलांबाय।
दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय